जाहोबाय लोंहोबाय लोगोफोर एसे माने मावहोनानै आब'मोनखो इजोंनो थगायसाबबाय आरोना आसि सोलायबाय नामा गोरलै बायदि हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो थाखाय आरो बुथायथाय मारखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बिसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय खानाय सानाय जाय दुम दुम खाथुमनायनि फाजिनो माने नोंथांमोनखौ स्राय बरायहरना लाग्रोनो थाबाय दे लोगोफोर माने इटासार खामानि आरोना दा बुंसै आरोना खेथिनि खामानिखौ माने बेसरनि खामानि अनेक खामानि आरोना ओमफ्राय आङो माबा माबि मावनाय फाजिनो माने बेसरारिनि खामानि दं नालाय ओमफ्राय खाथेखानानै आङो नोंथांमोनजों माने स्राय इन्ट्र'खौनो माने होना लाग्रोबाय दे लोगोफोर थ' होनबा भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै मा लाबोखो फुङावनो नै लोगोफोर ना लकेल ना फिथिख्रि गोजा आरो बिराद गिदिर गिदिर गावदां गावदां ओमफ्राय सेरनै लाबखाबाय आङो दहाय सेरसे लाबबाय ओमफ्राय नै दा सेरसे लाबबाय आरो फोराननानै मानै बोराय बुरै टेप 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 जाबाय थानोसै आरो दा थास' बिथुरिजों थास' बेदरजों ओमफ्राय रदाय लोगोफोर नोंथांमोना माने देखायगासिनो दं आङो न' खाथियावनो फुख्रि सारदो लोगोफोर सौराफोरा आरोना दारि गोलावफोरा ओमफ्राय नै जि बरिया पसन्द लागाहाय बेथो बोथियाबो दं थुरि राखाबबो दं बिराद साफा साफा नाया मोजां अराव फोरानसै ओमफ्राय सान्दुंआव फोरानसै दामाबो पुवा 40 थाखायावनो लाबनाय जादों दै लोगोफोर जोंनिथिं माने दामा बांद्राय एसे बाराबो नङा खमबो नङा आरोना आयै गलांबायसो नै नायानो ना लोगोफोर नै आरो ना सेनार मासे लाना फैबावबायसो नै बोराया ओमफ्राय सेनारखौ माने गथ'फोराबो जानो होननायखाय बोरायखौ लायना हैथां ओरै होननानै थिनहरबाय आरोना ओमफ्राय बेयाव माने सु थाया नालाय फिसाला गेदेराबो मोजां मोनजायोनो आरो सेनारखौ ओमफ्राय नै दैयावबाथाय बेखौनो मार गिदिर होनसिगौमोन आरो वाव मार गिदिर बेसर लावनायनि सावरि लिंलायबाय नै लोगोफोर आब'मोनखो बेनिफ्राय दायो बेसराबो जादों नालाय हारसिं जावख'नो हाया दायो बेसरखौ जावबाय आरोना जावबाय न'आव जावबाय ओमफ्राय सान्दुंआबो बांद्राय गैया ओमफ्राय सान्दुं एसे होनायावनो माबार जावनानै फोराननानै हाथायाव लांसिन आरोना ओमफ्राय आब'मोनखो सावरि लिंबाय ओंखाम संनोसै आङो जावदो नोंसोरो नै सा लों इयाव लोगो दा माथो होलाय सा लोंग्रो साखिनिखौ फुदुंना होग्रोबाय र' लोगोफोर हाजिराफोरनो ओमफ्राय दायो हाजिराफ्राबो न'नि गोजासो नालाय बिबोनां ओमफ्राय आरो आब' ओमफ्राय न'निनो मानसि गोजा ओंखाम गरनै संनानै जाहोनांसिगोन आरो दा जाब्बा जुब्बाब्लाबो पुरा संनाय खावनाया रेडि जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मैथ्रुजों आलु इनिफ्राय ना संनोसै आरोना दिनै हाजिराफोरखौ बेजोंनो माने जासाबहोनोसै आरोना गरनै माने जाब्बा जुब्बाजोंनो जाथोसै ओरै होननानै न'नि गोजा मानसि ओमफ्राय नै लोगोसे माने बिराद गिदिर ना सेनार दहायनो माने फुङाव खोन्थाखादोंमोन ना नोंथांमोननो नै ना सेनारा पुरा सारायसे थिब संबाय दे आं लोगोफोरनो ओमफ्राय ओंख्रिया मोनबायबो इनिफ्राय आलु मैथ्रु मटर ओमफ्राय ना होनानै संबाय आरोना बरियानो गोमो जालायनाय ओमफ्राय दिनैसो माने बिराद गोबावनि उनाव मैथ्रु जायांदो लोगोफोर आलुजों मैथ्रु गोबावसोमोन आरोना आलुजों मैथ्रुखौ बांसिनानो माने अमानोसो होबाय थायोमोन आरो जा लोगोफोर ओमफ्राय दिनै मानसियानो जाबाय आरोना जि बरिया मोदोमफ्रु दुन्दिया गोरलैजों इसे टेस्ट खालामना नायनोसै र' लोगोफोर माबायदि जादो हाजिराफोरनो ओंख्रि ओंखाम संनाया
गोथावानो जादों लोगोफोर गोदै गोदैनो ना होदों नालाय गोदै मोनजादों ओंख्रियाथ' मोनखाबायानो ना लोगोफोर इनिफ्राय दायो नै बिलाहि फिसाजों लकेल बिलाहि आरोना न'निनो ओमफ्राय बिलाहि फिसाजोंनो माने ना सेनारखौ संनोसै आरोना जेब जेबनो आलु ज्रो ज्रो होनानै मस्ला मस्लि होफबनानै संनोसै दायो मोनसेबाव पापर एसे एवना दोनहरबाय आरोना लोगोफोर गथ'फोरबो बारे दं नालाय बियानैफोर ओमफ्राय पापरजोंनो माने जासाबथोसै आरो नाफोरखौथ' बिसोरो मलाबा जायो मलाबा जाया फ्राय बांसिनानो जानो नागिरा ओंखायनो पापर सुङा पापर फिसा फिसाखौ एसे एवदबना दोनहरबाय सेनार नाखौ एवनायाव डिस्टार्ब गैया दै लोगोफोर बिराद मोजां मोजां रग' रग' एवना लाबाय आं नै ओमफ्राय लोगोसे बानलुखौबो देना लाबाय इनिफ्राय नै बिलाइयाथ' दहायनो देखायखादोंमोन ओमफ्राय आरो मा होनो सामब्राम बिलाइखौ थावआव सेरबाय आं लोगोफोर मोदोमफ्रु मोदोमनायनि ओजोंहाय आरो बोराया ना बाथोन देगासिनो दङ आइटेमानो आइटेम दै दिनै लोगोफोर है थांफैया माबा माय ना मोनामनायखाय ना बाथोन बानलुखौ एसे एवफाखायो आं लोगोफोर मानो होनबाथाय बानलु गोथां मोनामोना ओमफ्राय नै बिलाइफोरनिफ्राय जि बरिया मोनबाय नै लोगोफोर जारौ रौनो बिलाहिजों ना सेनारजों ओमफ्राय दुन्दिया होनानै आलु ज्रो ज्रो ओरैबायसा बरिया समायना नुखाबाय नै सुन्दुरिनो लोगोफोर नै जि टेस्टिबो जाखाबाय बेसर जाग्राफ्रालाय माथो जर गैथाराहाय आब' जर जायाखै नै माबाया आइ बेसर जावनायनिख्रुइ जावि माखासो नायनाय हाजिरा जाजोबदो बेसर जावि माखाजा हाजिरा लाजोब्बायस' माथो लोंनाय जानायनि टाइम टेबोल गैया दे जानोसै दे उखैबाय इयो बेसेरा गथ' बाखा दामा दामि जावैसो हाजिराया आंनाव बाफबलायगोनसो दानो लिंबाथाय जाहोबाय लोंहोबाय लोगोफोर एसे माने मावहोनानै आब'मोनखो इजोंनो थगायसाबबाय आरोना ओंख्रियाबो जाब्बा जुब्बा बाहेरायावनो दौ दाब्ला खुरनानै जाहोहरथारबाय आं आसि सोलायबाय नामा गोरलै बायदि आसिखौ थबस्र' हरना लाना गाबबाय आरो गथ' गोरलैनि बायदि गथ'फ्रा इदि सोना जायोमोन सुङा बाबर गोलाव गोलावखा ओमफ्राय आखाइ जाफाफैबा हिनजावा इसानावनो खामानि मावफैदों नालाय ओमफ्राय न'आव ओंखाम संग्रा गैया बेयावनो ओंखाम जाफानाय आइ न'नि मानसि नालाय न'नि मानसिया जेरावबो बाहागो मोनखागोनांगोन ना बया मोनलायना दे गोथाव जाना जायाखै आब' गोथाव जादो जासाबदो आरो दे दे सेरेबाबो गोसाथार लोंनांगौहाय बर'नि फिसाफ्रा लोंनांगौ जानांगौ होनलाय आब'ना लोङाबानो प्रेसारा हाइ जायोनो सानसे लोङाबानो गरदसे गरदसे दौ हरबासो नर्मेल जालाङो नैना प्रेसारा सामफ्रामबो लोङो आं एसे बुरि मानसिना बुरिबायना मंगलबार सुनिबार सामफ्रामबो लिमिट गैया लोंनाय सेरेबाबो गैया लाबोबावनांगौ जेने थेने जावस्रां होखांबाय आरोना जावस्रांनानै गालांबाय ओमफ्राय खोबथेना दोनबाय गाबोनथ' आरो खुनु गेरेन्टि गैया गाबोनथ' आरो हलिबो न'आव माने फुजा होनांगौ ओरै होननानै माने दिहुनबा दिहुनबाय दिहुनाबा थाबाय बोथोरनिसो बाथ्रा नङा होमबा लोगोफोर गाबोनो माने हलि फुजा ओमफ्राय न'आवनो माने बोसोरफ्रोमबो माने फुजा होयोमोन लोगोफोर ओमफ्राय देग्लायसो मा जागोनथाय देग्लायो माने मबाइलफोरावबो खोनानो मोन्दों आरोना माबा बिराद गेदेर ग्रह दङनो काल ग्रह चन्द्र ग्रहनो लोगोफोर नंगौना नङा ओमफ्राय आरो सिंह राखिफोरनि थाखाय बिराद गाज्रि होननानै बुंदों आरोना गोरबोआव थानायफोरखौ बुंदों दे लोगोफोर ओमफ्राय बांद्राय माने मिथिस्लाबाबो हस्लाबाबो आरोना ओमफ्राय गाबोननि दिनखौ माने बिराद गाज्रिबो होननानै खोनानो मोन्दों ओमफ्राय लोगोसे माने हलि सलिबो सुलारिफोर फोनलायनो गेलेनो मोना होननानैबो खोनानो मोन्दों आरोना बेनिफ्राय माने गाबोनो मा होनो जायखिजाया दुन्दियायानो जा जायखिजाया न'खराव थानाय मैगं फिथाइयानो जा बेफोरखौ माने खाब्रबनानै संनानै जानाङानो जाहैबाय माने दिनैनो एडभान्स खाना दोनखानांगौनो आरोना ओमफ्राय बोरायानो आंना मटरखौनो खाना दोनखाबाय नायनाय गाबोनथ' आरो मिरामिससो जागोन नालाय मंगलबारबो ओमफ्राय लोगोसे आरो फुजाबो जाहैबायना ओमफ्राय निरामिस जागोन नालाय बोराया आंना मटरखौनो खाना दोनखाबाय आरोना जियानो जा आंबो माने बांद्राय मिथिया आरोना लोगोफोर बेनिफ्राय माने मबाइलफोराव नुसै आरोना
बिदिनो सिंह राशिफोरा गोरबोआव थानायफोरा माने बिराद गेदेर ग्रह दङ ओरै होननानै ओमफ्राय लोगोसेनो माने आरो मा होनो हलि फुजाखौ लानानै माने बिराद गेदेर ग्रहबो दङ जाहैबाय ओमफ्राय लोगोसे अखाफोरबो मन'गोन ना मा होनदों लोगोफोर ओमफ्राय जियानो जादों आंना खामानिया जोबस्रांजोब्बाय आरोना बिराद इन्टारेस्ट मोनबाय स्रां स्रां मोनबाय गोसोखौ खामानि मोनसे जोबबाथाय बिराद मोजां मोनखायोना जों दायो आबादनि खामानिखौ आरोना लोगोफोर बिराद स्रां मोनो ओमफ्राय जियानो जादोंलाय बिराद स्रां मोनबाय आरोना गोसोखौ बेखिनियानो मोनदों लोगोफोर बाय बाय